हेलो लोगोफोर दिनै मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ जोबोर बरायनाय थाबाय जायफोर फरायसा बिथांमोना 2021 आव मेट्रिक आरो हायर सेकेन्डारि फाइनाल एग्जाम लिरनो थांगासिनो दङ बिथांमोननि थाखाय लानानै फैनाय जादों एग्जामनि आपडेट। जुदि नोंथाङा आसाम सेवा बोर्डनि आन्डाराव फरायगासिनो दङ आरो आसाम हायर सेकेन्डारि एडुकेशन काउन्सिल थामहिनबा एसेकनि आन्डाराव फरायगासिनो दङ एबा जुदि नोंथाङा CBSE थामहिनबा सेन्ट्रेल बोर्डनि आन्डाराव फरायगासिनो दङ बिदिब्ला गासै बोर्डनि एग्जाम डेटखौ बे भिडिअनि गेजेरजों होनो थांगासिनो दं। 2021 आव स्टेट बोर्ड आरो सेन्ट्रेल बोर्ड मेट्रिक बेस एग्जाम एबा हायर सेकेन्डारि बेचनि एग्जामा फेब्रुवारि दानाव जानाय नङा। बेफोर गासै एग्जामा जागोन मे दानावसो आरो बे खोथाखौ होदों सोलोंथाइ मन्थ्रि बिथांमोना। स' फरायसाफोर नोंथांमोननि आखायाव थोजासे फरायनो थाखाय सम दंबायो। स' बिदिब्ला माब्ला जागोन एग्जामा मा खालाराव जागोन रिजाल्टखौ माब्ला मोनगोन बेफोर गासैखौबो बे भिडिअनि गेजेरजों आबुङै नोंथांमोननो फोरमायनानै होनाय जागोन। बिदिब्ला भिडिअखौ एसेबो स्किप खालामालासे जोबजासिमल' नायलांबाय था। जुदि नोंथाङा गावनि रावजों लेटेस्ट आपडेट इनफर्मेटिभ इडुकेसनेल नलेजेबल भिडिअ मोननो थाखाय अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला मोनसे लाइक खालामनानै होदो आरो जेसेबां हायो भिडिअखौ नोंथांनि लोगो लेवा बन्धु बागिफोरनो हाजासे शेयार खालामनानै हरदो जाहाथे बयबो बेफोरबायदि फायदाखौ गोरलैनो लानो हायो। मेट्रिक आरो हायर सेकेन्डारि एग्जामखौ लानानै जितु गोनो गोथो जाबाय थानाय बे खोथाखौ आसाम रायजोनि सोलोंथाइ मन्थ्रि बिथां हिमन्त बिश्व शर्माया मोनसे टुइटनि गेजेरजों बे खोथाखौ रायजोनि गेजेराव रोखा खालामनानै होबाय जे नोंथांमोना बे टुइटखौ नुनो मोनदों आरो बे टुइटखौ फोरमायदोंमोन बिथाङा थांनाय 2 जानुवारि 2021 आव आरो बेवहाय फोरमायनाय दङ एनाउन्समेन्ट HSLC and HS examination 2021 will be conducted as follows। बेवहाय फोरमायनाय दङ नोंथांमोना नुनो मोनदों जितु हाई स्कुल लिभिं सार्टिफिकेट अर्थात HSLC बे एग्जामा जागायगोन फैगौ 11 मेनिफ्राय अर्थात 11 मे तारिखनिफ्राय जितु मेट्रिक एग्जाम बे जागायगोन आरो फारसेथिं जितु हायर सेकेन्डारि अर्थात HS फाइनाल एग्जाम बे एग्जामा जागायगोन मे दाननि 12 खालारनिफ्राय अर्थात 12 मेनिफ्राय बे एग्जामा जागायगोन होननानै फोरमायदों। फारसेथिंजाय नोंथांमोना नुनो मोनोब्ला जुदि नोंथाङा रिजाल्टनि खोथाखौ नायोब्ला बेवहाय रिजाल्ट अफ HSLC and HS examination will be declared within 7 and 30 जुलाइ रेसपेक्टिभलि। बेवहाय नोंथांमोननि जितु मेट्रिक आरो हायर सेकेन्डारिनि रिजाल्ट बे रिजाल्टखौ फोरमायनाय जागोन 7 जुलाइनिफ्राय 30 जुलाइनि गेजेराव। स' बिदिब्ला नोंथांमोना दानिया क्लियार जाबाय जानांगौ जितु HSLC आरो HS अर्थात आसाम रायजोनि जितु नोंथांमोना मेट्रिक आरो हायर सेकेन्डारि लिरगोन बिदिबा नोंथांमोना बे खोथा गुबुन फारसेथिं जाय नोंथाङा जुदि CBSE अर्थात सेन्ट्रेल बोर्डनि आन्डाराव नोंथांमोना फरायगासिनो दङब्ला बिदिब्ला बेवहाय हादोरनि सोलोंथाइ मन्थ्रि बिथां डक्टर रमेश पखरियाल बिथाङा टुइटनि गेजेरजों बे खोथाखौ रोखा खालामनानै होबाय जे जितु 2021 नि CBSE नि जितु बोर्ड एग्जाम बे बोर्ड एग्जामा विल कमेन्स फ्रम 4 मे अर्थात मे दाननि 4 खालारनिफ्राय जागायगोन आरो 10 जुनाव बे 10 जुननि सिगां बे एग्जामा जोबगोन होननानै बेयाव रोखा खालामनानै होदों। स' बिदिब्ला नोंथाङा जुदि CBSE नि आन्डाराव फरायगासिनो दंब्ला नोंथांमोना नुनो मोनबाय नोंथांमोननि जितु क्लास 10 आरो 12 नि एग्जाम बे 10 आरो 12 नि एग्जामा फैगौ मे दाननि 4 खालारनिफ्राय जागोन आरो बिनिफ्राय 10 जुननि सिगां जोबगोन होननानै बेवहाय रोखायै फोरमायनानै बेवहाय नोंथांमोना रिजाल्टनि खोथाखौ नायोब्ला अर्थात नोंथांमोननि जितु CBSE बोर्डनि रिजाल्ट बेवहाय फोरमायनाय बादिब्ला नोंथांमोननि जितु रिजाल्ट 10 आरो 12 क्लासनि रिजाल्ट बे रिजाल्टखौ 15 जुलाइनि सिगां एनाउन्स खालामनाय जागोन होननानै बेवहाय फोरमायनाय दङ। स' बिदिब्ला आरो फारसेथिं जाय नोंथांमोना नायोब्ला नोंथांमोननि जितु CBSE बोर्डनि फरायनांगौ आयदा अर्थात जितु सिलेबास बे सिलेबासखौ 30% रिडिउस खालामनानै होनाय जादों होननानै बेवहाय रोखायै फोरमायनानै होनाय जादों। अर्थात नोंथांमोननि मोनफ्रोम साबजेक्टनिफ्राय बेवहाय 30% सिलेबासखौ रिडिउस खालामनानै होदों होननानै फोरमायदों। दिनैनि भिडिअ बेखिनियानोसै आसा खालामो नोंथाङा भिडिअखौ नायनानै गासैखौबो बुजिबाय जानांगौ। जुदि माबाफोर डाउट थाबावोब्ला नोंथां कमेन्ट सेक्सनाव थांनानै फोरमायहरनो हागोन। भिडिअखौ नायनानै मोजां मोनबायब्ला मोनसे लाइक खालामदो गाज्रि मोनबायब्ला डिसलाइक खालामदो। जुदि चेनेलाव गोदान नायगासिनो दंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानोबो दाबावगारदो।